खुलुमबाय आं सिमारानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एस फेमिलि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आं आंनि चेनेलनि गेजेरजों दिनैहाय रंजालि बैसागुनि बयबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो गासिबो उन्दैफोरनो अननाय बोर सारस्रिनाय जासिहरबाय। आसा खालामो देग्लायनि बे रंजालि बैसागुआव जों बयबो गोग्गो गोथार देहायै रंजालांनो हायो। नैबे रंजालि बैसागुखौ फै जों बयबो खौसेयै गोथार गोसोयै बरायदिनि। आङो बेखौनो बुंनो सानो जे जों बयबो कर'ना भाइरासनिफ्राय जों गासै सुबुं माहारियानो बासायो बारग'लांनो हायो बेखौनो इसोरनाव आर'ज खालामनाय थाबाय। आसा खालामो जोङो देग्लायनि बोसोराव गाजा गोमजायै गोदान बोसोरखौ बरायहरनो हाथों होननानै इसोरनियाव आर'ज खालामनाय थाबाय। बयबो जोङो खौसे जानानै देग्लायनि बे रंजालि बैसागुखौ गोथार गोसोयै बरायदिनि। फै बयबो जों